जि गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंलायै आङो खावलायगोन आङो बयखौबो माने आरज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो সকলো দিকটো চোৱা চিতা কৰি পেলাই জাতিটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত মই এইখিনি পৰ্যায়লৈকে আনিলোঁ বা আহিলোঁ তো আগন্তুক দিনত মই দায়িত্ব এৰাৰ পিছত আৰু নতুন প্ৰজন্ম নতুন নেতৃত্বই আগবঢ়াই নিব লাগিব তো हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं दायो आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ आपडेट हिसाबाव लानानै फैबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर जायखियानो जादोंला बे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ सोरनिबा निउस रादाबफोरावहाय आरो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर आं दायो बे समावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो तो दे बिदिब्ला तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन आरो मानि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामनो लायासै अलरेडि नोंथांमोना मिथिखायो जोंनि बर'नि सासे गोख्रों बिजाथि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोगोम बिजाथि बिथाङा थारैनो बिबारनिफ्राय एंग्लाय मारगोन नामा बा बिथाङा मोनसे टिकेट लागोन नामा बेफोरबायदि गोबां जोंनि ससियेल मिडियायावहाय दायो निउस रादाबफोरावहाय भाइरेल जागासिनो दङ बा सोलिगासिनो दङ होबोगासिनो दङ नोंथांमोना अलरेडि नुबोगासिनो नङा होमबा लोगोफोर तो जियानो जा बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय बानायदों बा लाबोदों दिपेन बर' सारनि बिथाङानो गावनि खुगाजोंनो बे भइसनि कल रेकर्डिंखौ आं नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर তো এতিয়া যেহেতু প্ৰতিনিধি সভা হ'ব প্ৰতিনিধি সভাত মানে নতুনকৈ কমিটি গঠনৰ প্ৰক্ৰিয়া তাত আৰম্ভ হ'ব মোৰ চিম্পল আহ্বান বড়ো ৰাইজলৈ আমাৰ জিলা কমিটি আঞ্চলিক কমিটি আৰু আমাৰ প্ৰতিনিধি সভালৈ মোৰ থাকিব এতিয়ালৈকে মই মানে পোনপটীয়াকৈ মই ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু প্ৰতিনিধি সভাত মোৰ পোনপটীয়া এটা আহ্বান থাকিব বিনম্ৰতাৰে যে যেহেতু মই 20টা বছৰ এপছট কৰিলোঁ 5টা বছৰ মই সভাপতি দায়িত্ব লৈ পেলাই কাম কৰিলোঁ মোৰ যিখিনি কেপাচিটি বা মোৰ যিখিনি মানে ক্ষমতা আছিল মই সকলোকে মানে ব্যৱহাৰ কৰি বা এই সকলো দিকটো চোৱা চিতা কৰি পেলাই জাতিটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত মই এইখিনি পৰ্যায়লৈকে আনিলোঁ বা আহিলোঁ তো আগন্তুক দিনত মই দায়িত্ব এৰাৰ পিছত আৰু নতুন প্ৰজন্ম নতুন নেতৃত্বই আগবঢ়াই নিব লাগিব তো মই বিচাৰোঁ যে এইবাৰ দতমা বডোফা পথাৰৰ অনুষ্ঠিত হোৱা 27 সংখ্যক এই অধিৱেশনত মই বিদায় ল'ব বিচাৰোঁ আৰু সংগঠনিকভাৱে মই বিদায় লোৱাটো মোৰ এটা সিদ্ধান্ত মই তেনেকুৱা ক'ব বিচাৰোঁ ইয়াৰ পিছত এই সংগঠনটো আগুৱাই নিয়াৰ কাৰণে নতুন নেতৃত্ব আমি দায়িত্ব অৰ্পণ কৰিব লাগিব কাৰণ সকলোৱে এটা সময় আমি কৰিব লাগিব যথেষ্ট দীঘলীয়া হ'ল মোৰ বয়সো হৈছে তো এইখিনি দৃষ্টিভংগীৰ পৰা যদি চোৱা যায় তেতিয়াহ'লে বহুত দীঘলীয়া মানে আমি মানে থকাটো উচিত নহয় মই এটা সময়ত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ছাবজেক্ট টিচাৰ হিচাপে ইংৰাজী বিষয়ত মই শিক্ষকতা কৰিছিলোঁ আৰু ল'ৰা ছোৱালীক পঢ়াই যথেষ্ট আনন্দ পায় তেওঁলোকৰ যি জীৱনক গঢ় দিয়া তেওঁলোকক ভাল ৰিজাল্ট দিয়া সেইটো মনৰ এটা সুকীয়া আনন্দ তো ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগত সদায় মই থাকি ভাল পাওঁ কিন্তু মই এই সংগঠনিক দিশ বিভিন্ন দিশ কাম কৰাৰ যি পৰিৱেশ পৰিস্থিতিত যেহেতু কিছু তাত অসুবিধা আহি পৰিছিল আৰু মই খোলা মনেৰে সব কাম মানে নিষ্ঠা সহকাৰে মই কৰিব বিচাৰোঁ ইয়াত আধা তাত আধা মই কৰিব নিবিচাৰোঁ তো সকলো বিষয় চালিজাৰি চাই মই এই যে শিক্ষকৰ যি পদ বা য'ত মই শিক্ষকতা কৰিছিলোঁ ওদালগুৰি হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুলত সেইটো মই সেই সময়তে ৰিজাইন দিছিলোঁ আৰু ৰিজিগনেশ্যন অৱশ্যে ইনস্পেক্টৰ অফ স্কুল আৰু ডাইৰেক্টৰ অফ এডুকেশ্যনে ল'ব বিচৰা নাছিল তেওঁলোকক বাৰম্বাৰ ৰিকুৱেষ্ট কৰাৰ পিছতে তিনিবাৰ মই ৰিজিগনেশ্যন পঠাব লগা হৈছে তাৰ পিছতে তেওঁলোকে ৰিজিগনেশ্যনটো মানে একচেপ্ট কৰিছে গ্ৰহণ কৰিছে তো পুনৰ আৰু শিক্ষক বা শিক্ষকতা এই প্ৰফেশ্যনলৈ যোৱাৰ এতিয়া প্ৰশ্ন নুঠে কাৰণ সেই পৰিৱেশটো আৰু এতিয়া নাই তো
দুটা কথা ৰৈ গ'ল এটাটো হ'ল পুনৰ আৰু সংগঠনত থাকিব নেকি থাকা নাথাকাটো এইটো প্ৰতিনিধি সভাৰ বিষয় কিন্তু মোৰ মনৰ কথাটো হ'ল মোৰ স্পষ্ট মতামতটো হ'ল যে মই আৰু সংগঠনত থাকিব বিচৰা নাই বা আৰু দীঘলীয়া মই সংগঠনত থাকি নৱপ্ৰজন্ময়ে যে সংগঠনৰ কাম কৰিব লাগে লিডাৰশ্বিপ ল'ব লাগে সেইটো প্ৰতি মই আৰু বাধা হোৱাটো মই বিচৰা নাই তো ইয়াৰ কাৰণে মোৰ স্পষ্ট মতামতটো এইটোৱে হ'ব যে আৰু মই সংগঠনত দীঘলীয়া কালৰ কাৰণে বা এই অধিৱেশনৰ পিছৰ পৰা আৰু মই থকাটো মই বিচৰা নাই মোৰ মনৰ কথাটো এইটো প্ৰতিনিধি সভাই ইয়াৰ ওপৰত বিবেচনা কৰিব লাগিব বিবেচনা কৰাৰ কাৰণে মই আচলতে মিডিয়াত ক'ব নালাগিছিল সেইটোতো আমাৰ মানে ভিতৰৰ মানে প্ৰতিনিধি সভাৰ বিষয় তথাপিও যেহেতু আপুনি বহুত ভিতৰলৈ গৈ পেলাই প্ৰশ্নটো সুধিলে তাৰ কাৰণে মই ক'ব লগা হ'ল সেইটো আমাৰ প্ৰতিনিধি সভাৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব কিন্তু মই থকাটো বিচৰা নাই এইটো মই মানে ব্যক্ত কৰিছোঁ বেয়াव आङो স্পষ্টयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बियो 2 बोसोरनि टार्म आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटी जिल्लानि जानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि 3थि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों फैयै फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन सुक्तिनि दफाखौ आनकम्प्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ किन्तु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सव खुंनाय प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जुथुमायाव भारतनि नखर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि गोथां हारि आरो जोंनि थामोनथा रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनैतिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ जों जेब्लायबो खौसे दिनै ज' ज'यै गसंथानानै खामानि मावदों बर' हारिनि आन्चलिक राजनैतिक हान्जाफोरखौ ज'है खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो प्रसेसता नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय आरोबाव मावबावनांगौ दङ किन्तु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्चलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो गोदान आफाद दाफिननाय जायो दा बेखायनो जिहेतु आङो गोलाव सम खामानि मावबाय आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जुथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसु आरो शक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिया सोंदों आं बिथांमोननोबो बुंदों किन्तु
खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया आंनियाव बेबायदि कुनु परिकल्पना गैथ'वा खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पष्ट बुंनो हागोन खिन्थु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पष्ट बुंदों बे खोथाया रोखा आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों खिन्थु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पष्टयै बुंफिनबाय खोथाया जाहैबाय जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दखरायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो खिन्थु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा एजिएस सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेथु टिम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो खिन्थु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन आरो बेखायनो आंहा बे खावलायनाय दङ जे आबेगिक जोङो बारा जानाङा बांद्राय आबेगाव जोङो माने थायोब्ला मालाबा जोंनि मावनो गोनां बिथिङाबो बियो माने थाद'लाङो दा बेखायनो बास्तब आरो भबिष्यत एबसुनि परिकल्पना आरो एबसुखौ शक्तिशालि खालामनांगौनि थाखाय गोदान लिडारशिप नांगौ आं बेखौसो फोरमायदों लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निसय नोंथांमोना थारैनो भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा बे समावहाय आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बुंबावनांगौ होननानै सानाखै जाखिनि बुंनांगौ जाखिनि खोनासंनांगौ मोनथिनांगौ नोंथांमोना अलरेडि बिथां दिपेन सारनिफ्रायनो खुगानिफ्रायनो खोनासंखाबाय मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोनखौ आं मोनसेल' खावलायगोन नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' लास्ट जोबथारनायाव आरो मोनसे फिन खावलायबावगोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होबावोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय